कारन हरिसिंगियाव आर्जेन्टलि फैनायनि कारना नुदों गाइसफोर मोजाङै नायनानै ला एक नम्बर गाइसफोर इमिडियेटलि खानाय दारिबो सिननो गोनां जाबाय उपाय गैया बेनिफ्राय मा होननानै बुङो इमिडियेटलि माने उदालगुरि हरिसिंगा थांनो ओंखारगासिनो गाइसफोर मानो थांनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय गाइसफोर मोनहैनानै हर जाबाय आरो भिडिअ खालामनो इम्पसिबल जाबाय एकदम माने हर जाबाय 9टासो जाफैबायमोनदां बेनिफ्राय दिनै बुंनोसै गाइसफोर हेल' एभरिवान गुड मर्निं बेनिफ्राय मेन कारन हरिसिंगियाव आर्जेन्टलि फैनायनि कारना नुदों गाइसफोर मोजाङै नायनानै ला एक नम्बराव बुंग्रोनोसै गाइसफोर खानाय दारि सिननायनि एक नम्बर रिजनानो जाबाय माने खानाय दारि सिनाबा लायनो बिसोरो थांलामोननो आयो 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 मा खालामखो नायनो इखौलाय मा सना लाबो आं हर नै इखौ लाबो मा इखौ ला सना नै आयु बिफोरलाय बोरै हायफानांगौ साइडआव दोनदो ओमफ्राय थांनोसै जोङो दायो ओंखारगासिनो गाइसफोर 9:30नि ट्रेनजों गाखोनानै थांनोसै राङापारा खानाय दारि सिननानैसो दा एसे हान्थिबो मोनबाय गाइसफोर मा होनो गोलाव जाबायमोन ना इफोरथिं बार हाबसिगोन दायो साननाय हनायफोरा थिग जासिगोन ब्रेनफोरा थिग मोजां हावा मोनसिगोन बेनिफ्राय नुनायाव गाजा एकदम डिफेन्सआव मावनाय हेन नुखाथारलै सुइटिनोबो थांनोसै टाटा बाय बाय एवनाय टाटा अभी चलो राङापारा सारिदुवार चलो Finally Rangapara guys. It's apa nih? Udah apa? Besok gorom. Mansberapa mata ke mama itu aja kedau serauna. Hirtar. Guys, nonton doang nih kari kimici kaya. Mana bungumunlai? Mana munlai babu? Giwa ke mata kari ya? Hah? Oh, buria. Oke. Bayi terakhir suri nih mah pasti pak. Ayo. Halo. Tren nih oंखारबाय guys दायो. माइ सुरि जादों। आबै मोनाव थांना माइ सुरि जाबाय। माइ गायहैबाय नामालै नोङो? गरम होजों बिनिया मा गरम बिनिसो। थैसै हौवाखौ गारना थांबावगौ हा न'फोरालाय लेथ्रा जाना थाखागोन दा आरो हौवा मानसिफोरालाय आरो बिदि सोरबा सिबबाय थानो हमाय जायो नामा आं आरो इउटुबार मानसि बिथिं थांनानै मा जायो आरो माबा न' बायदिसिना सिबनायनि खोथासो बुंनो नोङो दे सिब गाइसफोर हप्तासे लेथ्रा जाना थानाय न'फ्रा नै माबा माबि अनेक माबा न'नि मा खि माबा खिनि बायदिसिना ओंखारलाय लांबायलै मोनफैबाय गाइसफोर मोनफैमारबाय ओरैबायदि गरममोन मा होनना बुंनो गाइसफोर दिनैबा बे फाखायावसो उन्दुनांगोन बायदि मोनबाय मोनफैबाय गाइसफोर खुनुरुखुमसो मोनफैबाय होमब्ला गाइसफोर ब्लगा बेसेबां खिनियानोमोन बारा गोलाव नङा लाइकखौथ' होखानांगोन गाइसफोर आरो साबस्क्राइब खालामाखैबाथ' साबस्क्राइब खालामखानांगोन